बारस्लाय दाउखौवा मानो गाबो Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. So लोगोफोर नै दिनै जों थांनो ओंखारदों स्कुलनि क्लास्टार माने जोंनि क्लास्टारनिफ्राय मोनसे पिकनिकआव. तो दिनै जाबाय 26 January, so बयनिसिमबो रिपाब्लिक डे नि गाहाम हामलायनायखौ थाबाय. सुबुंखान्थि सान होनो ना? January-निफ्राय पुचका तो शिवमोनखौबो लाखोबाय नै बिथिं दङ कबिता. January-निफ्राय पुचका जा. ओमफ्राय मिस्टार दोननो फैदों. बयबो माने स्कुलाव फिरफिला थिखांखांनानै दा जों माने बियो अफिस दङ. अफिस खाथियावनो मोनसे स्कुल दङ. बेयावनो जों जमा जानोसै. तो अलरेडि मालायफ्रा सफैजोब्बाय, जों दासो सफैदों. तो दिनै ब्लगा बेनि बागैनो जागोन. तो नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलांबाय थादो. Bye. सबके गुड मर्निं. দেখাই দিও এবার এখানে আমার বাসনবিলাক जोंनि बासा. हेलो गुड मर्निं. उठिब লাগে जोंना बे पिकनिकआव जोंना सारानो संसिगोन. जोंना सारखौनो दायित्व होबाय. सारजों सारनि मेडामजों संसिगोन आरो सासे हेल्पार जों हेल्प खालामगोन सारखौ. Hai gudur जाबाय. खुलुमबाय कइदा गला जा. खुलुमबाय. गुड मर्निं. बढ़िया गुड मॉर्निंग. বহিব পাইছে না সবে? ফাইনালি গৈ আছো আমি. Ang meron mana? Mana? Mana sobi ba? Later lang. Asan na video? Sahada ba hiyase? Later mo, later. Sahada ba na? Hanse, ito na. Start to buy. गाड़ी लेट हो गया तो लोगोफोर जोंना मासावनो एकदम मोसानाय रंजानाया स्टार्ट जाबाय. तो आसा खालामो नोंथांमोना बेयाव जेबो गाज्रि साना. जों गासैबो फोरोंगिरि लोगोफोर माने जों बयबो सेम एज ग्रुपनिबो दङ, लोगोसे जोंनि सिनियर टिचारफोरबो दङ. ओमफ्राय दिनैनि पिकनिकआ थारमाने जोंना हरखाबसो प्लान जानाय. ओमफ्राय गासैबो जों मोनसे क्लास्टारनिनो टिचारफोर सानफ्रोमबोथ' लोगो मोना, नाथाय जों माने सानबाय जे खनसे पिकनिकआव थांनि होननानै. तो बयबो ओंखारनायखाय जोंबो बिराद मोजां मोनबाय. तो दिनै एसे माने जोङो फोरोंगिरिबाबो एसे रंजानोसै होननानै सानबाय. बोथिसेखौ ज'नो जानानै फैनोसै. तो आसा खालामो नोंथांमोना बेयाव जेबो गोरोन्थि साना. ओमफ्राय भिडिअखौ अननानै नायलांबाय थादो. ओमफ्राय लोगोफोर शिवमाबो माने ओमफ्राय बे बाबुआबो बिराद मोजां मोनबाय बे मेथाइखौ दामनायनि थाखाय. बिसोरबो मोसाफाबाय. माने गथ'फोरखौबो जों लाबोफादोंमोन. जाय बिमाफोर माने गथ'फोरखौथ' दोननानै फैनो हाया. थ' जों लाबोफादों. ओमफ्राय बिसोरबो बिराद एन्जय खालामदों आरो बेनि थाखायनो मोजां मोनदों. ओमफ्राय लोगोफोर बिथिं सारमोनाबो माने एन्जय खालामदों आरोना. ओमफ्राय जों जे सारमोनाबो फैबाय, हेफाजाब होबाय, बे पिकनिकखौ साक्सेस खालामबाय. बेनि थाखायनो बे भिडिअनि गेजेरजोंनो सारमोननिसिम आं फिन खनसेबाव गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ बाहरबाय. ओमफ्राय दा जोङो बारा गोबाव गैला बिदिनो रंजा माला जोङो मानासखौ माने मोनहैसिगोन, पात्ताखौनो मोनासै. थ' बारा गोबाव गैला जों सहैसिगोन.
ओमफ्राय दा जों सफैबाय बासबारि माने बे जाबाय फातिमाबाद एस्टेट मानास सहैसिगोन ओमफ्राय बे माने साहा बागाना एकदम गोदोनि आरोना 19th सेन्चुरिनिनो आरो ब्रिटिशफोरनि बानायनाय ओमफ्राय ब्रिटिशनिफ्राय सासे वेस्ट बेंगलनि मानसि माने नावाबा बायदोंमोन आरोना ओमफ्राय गावनि असे अनसुलि फिसाजो फातिमानि मुङाव माने बे साहा बागाननि मुंखौ दोनबाय आरोना फातिमाबाद एस्टेट ओमफ्राय नै जों मानास नेसनेल पार्कनि गेटसिम सफैबाय नाथाय जोङो सिङाव हाबला हाग्रा सिङाव थांनो एलाउ गैया पिकनिक पार्टिनि बिदि बास एलाउ नङा जिप साफारिसो लांनांगौ लांबाबो ओमफ्राय जों दा थांगोन लेफ्ट साइडथिं बिथिं नारेंगुरि होनो ओमफ्राय दैमा सेर सेराव पिकनिक माने जानायनि जायगा दङ थ' जों बिथिंनो थांसै ओमफ्राय मानास फेस्टिभेलबो जागासिनो दङ जों नाथाय बेयाव हाबनाय जाला ओमफ्राय दा एकदम गुवाहाटी सारिआलि मेथाइखौ दामनायनि थाखाय रावबो थानो हायासै आरो एसेनो मोसाबाय आरो बिथाङा जाबाय जोंनि CRCC सार क्लास्टारनि बिथाङा रिजाइन होबाय नाथाय दिनै जों फैदों खिन्थु बिराद मोजां मोनदों आरो साराबो मोसाबाय बे मेथाइआव ओमफ्राय नै जों दा सफैबाय अलमस्ट माने जेरैथिं माने पिकनिक जायो थ' बेनो जाबाय नारेंगुरि होनो ओमफ्राय बिथिं थारमाने बेकि दैमा सेर सेर आरोना ओमफ्राय गोबां माने पिकनिक स्पट माने बे बिराद पिकनिक पार्टिफोर फैयो आरो बास लायै लायै गारि लायै लायै थ' जोंबो एसे मोजां जायगा नागिरनानै थांसै थ' ओरैनोथ' माने बुहुत अखा बोथोरावथ' दैया बिराद भर्ति जायो ओमफ्राय दा माने राननायखाय दैया बारा गैया थ' पिकनिक जानो थाखाय मोजां ओमफ्राय नैबेयाव लिरनाय दङ माने फिस होनांगौ आरोना जों बास गारि लाबोदों नालाय जों 500 होनांबाय थ' गारि फिसाबा 300 बिदि 200 माने गारि लाना गारि आरो रिक्साफोरनिबो लायो थ' ओमफ्राय मोजाङानो बेयाव थारमाने बिथांमोना मेनटेनबो खालामो गोबां मानसिफ्रा फैनानै लेथ्रा खालामो नालाय ओमफ्राय दा जों बे दैखौ बारनानै आरो मोनसे माने सिगांथिं थांनाय लामा दङ थ' बेखौ दैखौ बारगोन सानदों मोजां जायगा नागिरनानै एसे मेला टाइपनिनो जादों बेयावबो माने ओरैनोथ' मानास फेस्टिभेल जागासिनो दंमोन थ' दा जों बे दै थानायखौ बारनोसै आरोना बारनानै नै गोबां पिकनिक पार्टिफोर दङ ओमफ्राय बेयाव फिसा फिसा दखानबो जादों दखानफोर बायदिबो बानायदों थ' एसे मोजां जायगा लानानै जोंबो दैमा सेरावनो जाहैनोसै जों सफैबाय पिकनिक स्पटआव दा जों ओंखारनोसै फाइनालि लोगोफोर बासजोंनो ओमफ्राय बिदि मोनसे औवाजोंनो बिदि तिरपाल मा होनो बेखौ आर कापुर होनोना बेखौ खाबाय आरो सारमोना ओमफ्राय नै दैमा सेरावनो बेयाव नावबो दङ जा मोजां नुदों ओमफ्राय दैया बिराद गुसुमोन ओमफ्राय साफाथार आरोना नै नायसै पुरा ट्रान्सपारेन्ट आरो दैया जा साफा आखाइखौ सुना लाबाय दा जों ब्रेकफास्ट सार्भ खालामनांगौ थ' ब्रेकफास्टनि थाखाय जोंना आइटेमा जाबाय ब्रेड जेम थालिर खमला बेनिफ्राय दावदै रुनाय ओमफ्राय दावदैखौ आं थारमाने न'आवनो रुना लाबोखादोंमोन ओमफ्राय बे पिकनिकखौ लिड लादों थारमाने CRC सारजों ओमफ्राय आंनि माने लोगोआनो जायो आरोना बेलेग स्कुलनि टिचार राखि मेम ओमफ्राय आं जों साथामजोंनो थारमाने हरखाबै डिसिसन खालामबायमोन थ' बिदिनोसै थ' फटाफट रानना होनोसै गथ'फोरा उखैखाबाय थ' लेट जागोन साननानै आं न'आवनो थारमाने रुखाना लाबोखादों थ' दा इजि जाबाय थ' फटाफट बयनोबो सार्भ खालामना होनोसै दंफां लाइफां गैया नालाय स' मोनसेल' प्रब्लेम जाबाय आरोना सान्दुं गोसायावनो बिदि जिरायनांबाय ओमफ्राय माने तिरपाल लाबोगोन सानदोंमोन तम्बु लाबोनाय जायासै थ' बासखौनो साइडआव दोनबाय आरो दसे एसे उपाय गैला आरोना ओमफ्राय गोजां बोथोरखाय सान्दुङाव जिरायनानै गाज्रि मोनाखै मोजाङैनो मोन्दों ओमफ्राय नै बिथिं CRC सार ओमफ्राय बिथांनि फिसाजो एसे ओरैनो माने टाइम पास खालामबाय आरोना एसे मोसाबाय आरोना मिउजिकआव ओमफ्राय संनायखौबो जागायजेनसिगोन दा ओमफ्राय मैगं थाइगंखौ जोंनो हाना होनोसै थाब जागोन ओमफ्राय गथ'फ्राबो फैनानै बेयाव बिराद मोजां मोन्दों आरोना जायना गथ' दङ दोननो हाया जों लाबोफादों आरो ओमफ्राय शिबमनि थाखायबो आं जगार खालामना लाबोखादों बेथ' एसे गोबावबानो बरिं होनगोन ओंखायनो कपि ओमफ्राय कालार लाबोखादों आरो दा नै उन्दु कालार खालामगासिनो नङाबा आरो मबाइल नांगौ जागोन बेनो डिस्टार्ब होगोन जोंनि पिकनिक लिडारा बेनो एकदम जों चामचा कफि लोंगासिनो दङ जानाय नङा सार जोंनो होआखै
ओमफ्राय दा ब्रेकफास्ट जाखांनानै बयबो बिदिनो जिरायनांबाय आरोना ओंखाम मोनाजासे बेसे बिदिनो जिरायनांबाय ओमफ्राय बिथिं दालिखौ जागायजेनबाय निरामिसनिबो आइटेम दङ थ' निरामिसखौ संग्रोबाय ओमफ्राय लोगोफोर बेयाव थारमाने बै बिदि नावबो दङ आरोना नावआव गाखोनानै सासेयाव 100 थाखा लाइफ जेकेटबो होयो ओमफ्राय खेबसे बिदि फिदिंहैयो आरोना जाय माने बरिं मोनदों सोरबा नावआवबो गाखोहैबाय ओमफ्राय नै गथ'फ्रा एकदम बासाव खनसे गाखोलाय ओंखारलाय बिदिनो माने टाइम पास खालामगासिनो ओमफ्राय इसोर बिराद रंजादों खिन्थु मोजां मोनदों खुला नालाय जोंनि गारिया फासनानै बांद्राय फासबाय दा फासना थाबाय दा जों नानिसै सारखि फैबाय दा गारिটো এতিয়া উঠাম একদম ধুনীয়া দৰবাৰ যদি গাড়ীয়ে নাটানে তেতিয়াহ'লে আমি ঠেলি হ'লে উঠাম খেলবা লাগব গাড়ী ঠেলিম এই আমাৰ ছাৰহঁতে এতিয়া গাড়ী ঠেলিব জোৰ লগাকে আমিও যাম নেকি জোৰ লগাকে জয় শ্ৰীৰাম 1 2 राउंड हक আমার ছজন স্যার আইব লাগে সবাই রাউন্ড হবে লাগে চিয়ারফুল হয়ে হক थ' लोगोफोर जोंना थारमाने ओंखाम ओंख्रि मोननायाव टाइम दङमोन नालाय थ' मानसिफ्रा बर जागोन बेनिखायनो जों थारमाने मोनसे फिसा गेम गेलेनो नागिरबाय आरोना पासिं दा पार्सेल गेमखौ जेराव माने जोंना बेलेगथ' गैयामोन आरो बे प्लास्टिक टप्लाखौनो थारमाने पास खालामबाय थादों आरोना ओमफ्राय पास खालाम माने बिथिं फारसेथिं माने गानबो दामबाय थादों थ' जायनि आखायाव थानायाव गाना बन्द जायो माने मेथाइआ थ' बिथाङानो माने हयथ' मोसानांगोन नङाबा मेथाइ खननांगोन नङाबा माने जायखिजाया आरो जि गोसो खालामनांगौ आरो थ' बिदि थाङै पार्सेला माने बे मेदामनाव थाबाय थ' मेदामा दा मेथाइ खननांसिगोन बा मोसानांसिगोन बैसागु बोथोरनि बार खोला बार बारनाय दाउ खौवौनि गाबनाय देंखोजों समायफ्लेबाय हनै बाबा मिथिङा महरा समायफ्लेबाय बैसागु बोथोरालाय हाबाब लोगो दानाय लुनायावबो गोसो जाला संनाय खावनायावबो गोसो जाला ओमफ्राय सेकेन्डआवनो आरोबाव कागजा माने पेकेटा गिदिं बे सानैयाव थाबायमोन ओमफ्राय सारा गाननो हादोंमोन खिन्थु नाथाय सारा गवासै साराबो मेथाइ खननांबाय मेरे दिल में ख्याल आता है जैसे तुझको बनाया गया है मेरे लिए तू अब से पहले सितारों আমার যিটো পলিথিনৰ ঠোঙাটো চাৰিওফালে ঘূৰি আছিল সেই ঠোঙাটো যাই এতিয়া আমাৰ মনোজ ছাৰৰ হাতত পৰিছে এতিয়া মনোজ ছাৰে এটা গান গাই আমাক শুনাব লাগে ধন্যবাদ চাবৰি बारस्लाय दाउ खौवौआ मानो गाबो बैसागो बोथोराव मानो फैयो गोसोआ आंनि बोदोर जायो बोदोर जायो ओमफ्राय एबार खनसेयाव माने बे सानाव गोलैदोंमोन ओमफ्राय सारा आरो मेथाइ खननो हायानो ओंखायनो आं मोसानोसै होनबाय आरोना ओमफ्राय मेथाइ दामना होबाय थ' सारा माने मोसाबाय आरो ओमफ्राय लोगोसे सिआरसि साराबो एसे हेफाजाब खालामना होबाय आरो थ' मोजां मोनबाय जों गेम गेलेदोंमोन खिन्थु गेमखौ आब'मोना रावबो गेलेया
पिछाते दा घुरि ओंखायनो থাকিব ज' बयबो मोसानांसिगोन থাকিব बयबो खालि जिरायबाय थायो बेनिखायनो पुरा दा गासिबो मोसानांसिगोन ओमफ्राय दा बिथिं माने लास्ट आरो बे बेदराल' मोननो बाखिमोन बाखि गासिबो मोनजोब्बाय थ' बेदरा मोनबानो जों ओंखाम जानो हासिगोन ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मोननायावनो साना हाब्बायानो अलमस्ट ओमफ्राय एसे लेट जाबाय जोंना सफैनायावबो लेट जादों एक्सुवेलि ओमफ्राय फारसेथिं माने गेसआ चुला मोननैबाबो फारसेथिंनि गेसआ थारमाने बारा अरा मोजां नाङाखै आरोना मोजां जोङाखै ओंखायनो टाइम लाबाय ओमफ्राय फाइनेलि जोंना ओंखाम ओंख्रिया मोनबाय थारमाने गेसआ बारा मोजां जोङाखैमोन फारसेथिंना माने मोनसे चुलाया ओंखायनो लेट जाबाय अलरेडि माने 4टा जाहैबाय एसे सारमोना खस्थ' मोनबाय आरो ओमफ्राय आइटेमावथ' जोंना मोजाङानोमोन लकेल दाउमोन ओमफ्राय लकेल ना सितल ना ओमफ्राय काटल ना जाय सितल जाया काटल जादों ओमफ्राय निरामिसनि थाखायबो पनिर दङमोन ओमफ्राय मिक्स भेज दाल दङमोन ओमफ्राय लाब्रा खालामाखै थारमाने बुहुत आइटेम बा टाइम नांगौ ओंखायनो लावनि बरा बानायदोंमोन लोगोसे पापड़ दंमोन दालि आरो माने मिस्थिबो दंमोन आरोना गल्ला थरसे थरसे बयनि थाखाय मेडाम माबायदि मोजां दे ओमफ्राय फार्स्ट बेचाव गथ'फोरखौ जानो होग्रोबाय ओमफ्राय सारमोनखौ जानो होग्रोबाय जों उनाव जिरायसिगोन साराबो हाबबाय बिथिं जों दा सेकेन्ड बेच जानोसै मोनाबाय जों ओंखाम जागासिनो बिथिं आरो फट' सेसन खालामगासिनो अन्त' लोगोफोर जोंना थारमाने CRCC सारा जोंनि क्लास्टारनिफ्राय माने रेजिगनेसन होबाय थ' गोदान CRCC सार फैबाय थ' जों दिनैनि पिकनिकनि गेजेरजोंनो थारमाने सारखौ बरायबाय आरोना माने फेयारवेल होनाय बायदि खालामबाय थ' गांसे गामसाजों बिथांखौ बरायबाय थ' अननानै नोंथांमोना गाज्रि दामोन मानोना इयाव मालाय हारिनिबो दङ गुबुन हारिबो दङ थ' आर'नाइ होआसै गामसाखौनो होबाय नोंथांमोना प्लिज इयाव जेबो गाज्रि साननाङा মই সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আজিৰ এই কাৰ্যসূচীটো সুচাৰুৰূপে পালন হ'ল সফল হ'ল তাৰ কাৰণে মই সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু যিয়েই নহওক যিহেতু মই লোৱাছো ক্লাষ্টাৰৰ পৰা বিদায় লৈছোৱে ক'বলৈ গ'লে যিয়েই নহওক মই যিমান দূৰ পাৰোঁ আপোনালোকৰ লগতে থাকিম মই হেল্প কৰি থাকিম মোৰ যিমানখিনি পাৰোঁ মই হেল্প কৰি থাকিম এইখিনিয়ে মোৰ কথা আৰু ইয়াতে মই মোটামুটি 8 বছৰমান CRCC হৈ থাকিলোঁ লোৱাৰ স্কুল ক্লাষ্টাৰত কেতিয়াবা মই ওপৰৰ প্ৰেছাৰত আপোনালোকৰ লগত কেতিয়াবা টানকৈ কিবা কৈছোঁ সেইটো যাতে আপোনালোকে ধৰি নাৰাখে তাৰ কাৰণে মই ক্ষমা প্ৰাৰ্থী যাতে আপোনালোকে সকলোৱে মোক আশীৰ্বাদ দিয়ে মই যাতে মই যিটো স্কুলত আছোঁ তাক যাতে এই স্কুলখন যাতে ভালদৰে আগুৱাই লৈ যাব পাৰোঁ তাৰ আশা কামনা কৰি মোৰ বক্তব্য সামৰি মানিছোঁ ধন্যবাদ जोंना पिकनिका जोब्बाय जों थांनो ओंखारबाय मोनाखाबाय खोमसिबाय थ' आंनि भिडिअ'आ बेयावनो जोबनोसै एफां जोबबाय बाय बाय भिडिअ गेम मदद बाय बाय एफाले ठीक আছে